हाग्रामानि जि अहंकारि बिनि सिन्ताधारा बिनि साननाय हनाय बिनि मावनाय बिनि बुंनाय दांनाय मानसिफोरजों स्वभाब चरित्र बेफोरखौ नुनानै दिनै रायजो राजाफ्रा बुंदों जे हाग्रामा हाथाव सान्ति बासाव देबरगावआव हाग्रामा महिलारिनि जेननाया खाथां जाजोब्बाय जोंनि UPPL नि देरहानाया निश्चित देबरगावआवबो UPPL बबे जुक्तिजों बबे खारनाव बोरैहाय सरकार दानो हानायनि खोथा बुंना नोंथांमोनहाबो नाय रायजो राजाफ्रा दा बुजिगासिनो दङ जे बिसोरनि बुंनाया जे भुवा बिसोर जे रायजो राजाफोरखौ दसे सम आरो लाखिबावनो हायो खोमा होननानै बेबायदि बुंलाबायदों बेखौ दा रायजो बयबो मिन्थिजोब्बाय आरो BPFआ जे नैबे इलेक्शननि उनावनो जोबसिगोन मोनसे बुद्धिजीबी महलाव बयबोथ' रायलायगासिनो दङ नैबे समा BTC बिसायख'थिनि दुंहाव बार आरो बे दुंहाव बाराव गोबां गुबुन हान्जानि जे बिजाथि बिथांमोना गावनि हान्जाखौ देरहासारनो थाखाय गुबुन रोखोमनि केम्पेइन खालामनाय हाबाफारि बे सोलिगासिनो दङ बे एखे हाबाफारिनिफ्राय जोंहा 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव थानाय UPPL हान्जानि जे बिजाथि मानगोनां खाम्फा बरगयारि बिथाङाबो बे समाव गावनि बियाब आरो हान्जाखौ देरहासारनो थाखाय बिथाङा बिसायख'थि फोसावदिंनाय जे हाबाफारि बेखौ गोख्रोङै लाबाय थानायखौ जों नुनो मोननाय जादों बे समाव दङ जोंहा 14 नं चिरांदुवार बियाबनि जोंहा मानगोनां बिजाथि UPPL नि खाम्फा बरगयारि बिथां जों बे समाव बाथ्राफोरखौ जों बिथांनिफ्राय मिथिना लानि माबायदि क्लियार जानानै दं सार नोंथांनि देरहानाया 14 नं चिरांदुवाराव बेथ' आगोलनिफ्रायनो क्लियारखाय UPPL दोलोनिखा बे समस्थिया UPPLआनो आगोलावबो देरहाखादों बेनिफ्राय EM रन्जित बसुमतारी दंखायो दा आङो BPF नागारनानै UPPL दोलोआव जगदान जानायनि उनावहाय BPFनि गोबां जोंनि लोगोफ्रा जगदान जाफाबाय आं दा टिकेट मोननायनि उनावहाय नमिनेशन होखांनायनि उनाव दा गामि हाबजेनबाय नैबे जाहैबाय साउथ सिमला बागान बेवहाय BPFआव गोबां दङमोन UPPLआव एसेल'मोन दा गासिबो दिनै जगदान जाहोफिनजोब्बाय आं आरो बेनिफ्राय मारुफाराया बांसिना किन्तु बिसोरो बोराबनानै दङमोन माने UPPLआवबो गैलामोन बे अबस्थायाव दंमोन आं दहाय थांनानै गासैजोंबो रायज्लायजोबनानै दा 100आव 100% UPPLआवनो थाफिनबाय बेसेबांसो भट लानानै देरहागोन नोंथाङा बेसेबां भट फैगोन फैया बेखौथ' नों रावबोथ' बुंनो हाया तबे एकदम 100% सियर आरो बेवहाय रायजो राजाफ्रा ज' जाजोबखाबाय नाथाय जों बे समाव नुनो मोनबाय थादों जे BPF राजखान्थि दोलोनिफ्राय मेक BTC ग्रेट एगेन होननाय मोनसे स्ल'गान खालामनाय बिथांमोना बेफोर जाहैबाय गावसोरखौ देरहाहोनो थाखाय बयहाबो मोनफा स्ल'गान थायो बुङाखै होनबा हाग्रामानि जि अहंकारि बिनि सिन्ताधारा बिनि साननाय हनाय बिनि मावनाय बिनि बुंनाय दांनाय मानसिफोरजों स्वभाब चरित्र बेफोरखौ नुनानै दिनै रायजो राजाफ्रा बुंदों जे हाग्रामा हाथाव सान्ति बासाव नोंथाङा आरो मोनसे 10 नं देबरगावआवबो बिजाथि महरै गसंनाय UPPLनिफ्राय बेवहाय माबायदि थासारिया दा देबरगावआव हाग्रामा महिलारिनि जेननाया खाथां मानोना बेहा बिराद एन्टि इनकाम्बेन्सि दङ UPPLआ बाहाय देबरगावआव देरहाफेराखै ओंखायनो UPPLनि खुनु गाज्रि बुंनो राजाफ्रा स्कप गैया बा बुङा बयबो UPPLआ देरहाथारनांगौ एबार खुनु दिन जोङो देरहाहोनो हाफेराखिसै जोंहा मेम्बार गैयिनिखायनो जेबो जोङो मोननोबो हायाखिसै बेखौ रायजो राजाफ्रा बुजिदों ओंखायनो एबार जेरैखि जाया UPPLनि सोद्रोमा माने केन्डिडेट आंखौ देरहाहोनानै बेयाव खामानि मावनो थाखाय बिथांमोनहा लुबैदों ओंखायनो गासिबो ज' जाजोब्बाय जोंनि UPPLनि देरहानाया निश्चित देबरगावआवबो नाथाय बिथांमोना बुंबाय थादों जे एबार BPFआसो सरकार दाफिनसिगोन बे बाथ्राखौ गले बुंबाय थादों BPFआ बबे जुक्तिजों बबे खारनाव बोरैहाय सरकार दानो हानायनि खोथा बुंना नोंथांमोनहाबो नाय रायजो राजाफ्रा दा बुजिगासिनो दङ जे बिसोरनि बुंनाया जे भुवा बिसोर जे रायजो राजाफोरखौ दसे सम आरो लाखिबावनो हायो खोमा होननानै बेबायदि बुंलाबायदों बेखौ दा रायजो बयबो मिन्थिजोब्बाय आरो BPFआ जे नैबे इलेक्शननि उनावनो जोबसिगोन मोनसे बुद्धिजीबी महलाव बयबोथ' रायलायगासिनो दङ नाथाय नैबे समस्थियाव डक्टर सांग्रां ब्रह्मआ फेक्टर जानानै थानाय बायदि जों नुबाय थानाय जादों दा बे बेलायाव देरहानायनि माबायाव एसे बेले बेजेफोर थासारि जागोन नामा
बेखौ बे समस्यानि समाधान खालामनो निस्सय लामा दङ आरो बेखौ हाइकमान्डआ खालायगोन होननानै आं आसा खालामो। होमबा बे समाव जों मिथिनो मोनबाय जे बिथाङा नैबे 14 नं चिरां दुवार बियाबाव गावनि देरहानायनि जे थासारि परिबेस बे बाथ्राफोरखौ आरो UPPL राजखान्थि हान्जाया जे फिन आरोबाव सरकार दाफिनगोननि जे बाथ्राफोर बे बाथ्राखौ जोंनि सिगाङाव क्लियारै मिथिबाय। बे समाव दिनै जे एक्सक्लुसिभ बे फोजोबबाय।